दानि मोजां मोनलायनायाना खालि महर मोखां थाखा फैसाखौल' लानानै मोजां मोनलायसै। नाथाय जायबायदि मानसिनियाव महर मोखां गैया, थाखा फैसा गैया, बेबायदि मानसिनियाव दि माबायदि गियान आखल आखु हाबनानै थायो बेखौ रावबो मिथिया। गारनो गोसोब्ला राव होनानै गारनानै थां। मानोना राव होनानै गारना थांनायनिसाय सिरियै गारनानै थाङोब्ला गोसोआव दुखुआ बांसिन मोनो। नों आंखौ दिनै महर मोखां गैजायै, थाखा फैसा गैजायै होननानै नेवसिनानै थांदोंना? बे बाथ्राखौ बुंनो मोनब्ला नों सिगाङावनो सानखानांगौमोन जे आंनाव महर मोखां दंना गैया, थाखा फैसा दंना गैया। बे बाथ्राखौ आगोलावनो सानखानांगौमोन। दाबो जेबो नङा, नों जेब्ला आंखौ गारनानै थांबाय आं जेबो बुंला। नाथाय आं जा समाव आंनि जिउआव साक्सेस जागोन ना, अब्ला नों फस्थायनांगोन।